Hello friends, बरायबाय बडा जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ। दा फाइनाली गोदान साख्रिबाव बिटिसिआव ग्रेड 3 हिसाबै टेक्निकलाव आरो लोगोसे नन टेक्निकलाव पोस्टार दङ। दा जेरावबो मेल फिमेल गासैबो एलिजिबल जागोन, नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। टोटेल पोस्टा 263, बेनिफ्राय अनलाइन नङा अफलाइनसो जागोन, सोलिगासिनो दङ। लास्ट डेट जाबाय 28 अक्ट'बर। दा बोरै एप्लाइ खालामगोन प्रसेसआव जों नायगोन, बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब। दा मेक्सिमाम पस्टखौ जों कभार खालामगोन, बेनिफ्राय खायसे पस्टआ खम दङ जों नायगोन। आरो बेनो जाबाय कम्बाइन डिपार्टमेन्ट दङ, मानोना गोबां डिपार्टमेन्ट्स दङ। एडिआरि बादि सेम नोंथांमोना बेयाव मोनदों आरो मोनसेल' एग्जाम जागोन आरो बेयाव पास जाबानो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव नोंथांमोना साख्रि मोनगोन। दा जोङो मोनसे अफिसियेल साइटआव फैयोब्ला जों बेयाव नटिसखौ मोननाय नङा, मानोना अफलाइनसो होदों नालाय। दाखालिनि बायदि नोंथांमोना ग्रेड 4आव जेरै खालामदोंमोन बेबादि सेम प्रसेसआवसो खालामनांगोन, बेखायनो अफिसियेल साइटआव जों मोनाखै। आरो बड'लेण्ड.gov.in अफिसियेल साइटआ आन्डार मेन्टेनेन्स जागासिनो दङ, बेनि थाखायनो थांनो हायासै अफिसियेल साइटआव। दा जियानो जा जों गोबाव खालामा, अफिसियेल नटिसखौ जों दायो नायनोसै। दा बे जाबाय अफिसियेल नटिस। दा अक्ट'बर 7 डेट दङ बेयाव पाब्लिश खालामनाया। बेनिफ्राय बे पस्टआ टेक्निकेलाव आरो लोगोसे नन टेक्निकेलाव दङ। अके, N263 पस्टार दङ, 263 पस्टार दङ। नोंथांमोना बिटिसिआवनो पस्टिं जागोन। बेनिफ्राय डिपार्टमेन्टआ गोबां रोखोमनि दङ। दा बेखायनो जों फार्स्टनि अपसना जाबाय WCD एबा वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि आन्डाराव पस्टआ 43 दङ। आरो बे पस्टनि नामा जाबाय सुपारभाइजार पस्टआव नोंथांमोना अनलि हिन्जावफोराल' आइजोफोराल' खालामनो हागोन, हौवाफोरा बेयाव हानाय नङा। बेखायनो बिनि क्राइटेरिया बिनाया ओरैबायदि बिदों जे ग्रेजुवेट एनि डिसिप्लिन, माने जिखुनु जाया डिग्रि पासआनो खालामनो हागोन। दा खायसे साननो हागौ डिग्री पासआ खालामनो हाया, पार्सेन्ट नांलाया, एनि डिग्री पासआ खालामनो हागोन। अके, बेनिफ्राय प्रिफारेन्सआ ओरैबायदि बेयाव जायना ग्रेजुवेट इन ससियेल वर्कआव दङ, बा होम साइन्सआव दङ, बा MSW खालामनाय, बा गुबुन गुबुन बे सेक्टराव खालामनाय, ससियल'जि दङ, अब्ला बांसिन नोंथांमोना प्रिफारेन्सखौ मोनगोन आरो। हमना ला जास्ट एग्जाम्पल काटअफआ समान बा जायनाखि माने डिप्ल'मा दङ बिथांमोना माने बेयाव मोनगोन आरो। अब्लाबो जाय डिग्री पास नोंथांमोनाबो बेयाव साख्रि जायो। अके, बेखौ क्लियार खालामबाय। बेनिफ्राय गाहायाव मोनसे अर होननाय दङ, बेखौ नोंथांमोना जाहाथे नायबानो जाबाय। देन बिनिनो आरोबाव सेकेन्ड अपसन दङ, नोंथांमोना बेखौ नाय गाहायाव। दा नोंथांमोननिया बे फरायनाया जाबाय, बे पस्टखौ नायदो नोंथांमोना। अके, ग्रेड 3 गोजा गासैबो पस्टआ बेयाव नोंथांमोननि खालामनोबा HS पास खालामनाय जानांगोन, लोगोसे डिप्ल'मा थानांगोन बे लेभेलाव, होमबासो नोंथांमोना बे पस्टआव इलिजिबल जागोन। दा सेकेन्ड पस्टआ जाबाय डिपार्टमेन्टआ, बेनो जाबाय हेन्डलुमाव। दा हेन्डलुमाव फैदों, दा नोंथांमोना पस्टआ खम, जेराव पस्टआ बांसिन दं बेखौ कभार खालामगोन। फार्स्टनि पस्ट हिसाबै इन्सपेक्टराव 3 इयार्स डिप्ल'मा खालामनाय जानांगोन हेन्डलुम टेक्सटाइलनिफ्राय, होमबासो हागोन आरो। अके, बेखौ जास्ट नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो, बेस्ट जागोन। मास्टार उइभार्स दङ, बेखौबो सानै पस्ट दङ, बेखौबो नोंथांमोना नायदो। जायनाखि एक्सपार्ट इन हेन्डलुमाव दङ नोंथांमोना उइभिं सेक्टराव, होमबासो बे पस्टआव इलिजिबल जागोन आरो। अके, बेनिफ्राय 10 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स दङबा मोजां जाहैबावबाय बावबो। थ' बेखौ नोंथांमोना नायदो। देन डेमनस्ट्रेटराव नोंथांमोना मोनदों 18 भेकेन्सि दङ, बेयाव HSLC एबा 10 पास खालामबानो बे पस्टआव हागोन। दा नोंथांमोना बे डेमनस्ट्रेटरावहाय HSLC मोनदों एबा HSLC होननाय लोगो लोगो जों अर मोनदों अपसनाव। डेट मिन्स मा 10 पासआ सिम्पल 10 पासआबो बेयाव खालामनो हानाय कन्डिसनखौ नुदों, खारन बेयाव HSLCल' होदों नालाय। आरो बे गैयाबा अर दङ, बेखायनो सार्टिफिकेट जुदि डिप्ल'मा दङबा हेन्डलुमनिफ्राय बेयाव आरोबाव मोजांसिन जाबावगोन आरो, एबा एप्लाइ खालामनो हागोन। स' बेनिफ्राय नेक्स्टआव मोनदों इन्सट्राक्टर मोनदों, आरो बेयाव नोंथांमोना बेचेलर डिग्री इन भकेसनेल नोंथांमोना लानाय जानांगोन। पस्टआ बेयाव खम, बाट नोंथांमोना बेखौहाय नायदो। आं बेखौ स्किप खालामबाय, स्क्रिनशट खालामना लादो नोंथांमोना बे होनायखौहाय, होमबा साबसिन जागोन, जाहाथे नोंथांमोना बयबो माने नायनानै लानो हागोन आरो, जायफ्रानोखि बे सेक्टराव डिप्ल'मा दङ। स' दानिया जों फैबाय थार्डआव, बेनो जाबाय SEED एबा सिटआव नोंथांमोना मोनदोंनै गोबां रोखोमनि पस्टार दङ, सासेल' दङ। बेखौबो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो, जायफ्रा बे सेक्टराव दङ नोंथांमोना जाहाथे इलिजिबल जागोन आरो। अके, दा गोबांथार पस्टार दङ बेबादिनो टेक्निकेल नन टेक्निकेलाव, माखासेयाव डिप्ल'मा नांगौ मेक्सिमाम, बेखायनो बेखौ स्क्रिनशट खालामना लादो नोंथांमोना। देन फैबाय जों हेल्थआव। स' हेल्थआव फैनाय लोगो लोगो मोजां पस्ट दङ, लेब टेकनिशियान दङ, नोंथांमोना HS पास खालामनाय जानांगोन, प्लास नोंथांमोना मा साइन्सनिफ्राय बा जिखुनु जाया आर्ट्सनिफ्राय, नाथाय नोंथांमोना डिप्ल'मा थानांगोन। बेनो जाबाय DMLTआ 20 पस्टआ बेयाव दङ, नोंथांमोना BTCआवनो पस्टिं जागोन, माने गासैबो पस्टआ BTCनि। BCG टेकनिशियान दङ, नोंथांमोना HS एग्जाम पास खालामनांगोन, साइन्सनि जाथारनांगोन। बेनिफ्राय ECG नोंथांमोना डिप्ल'मा जानांगोन, गभर्नमेन्ट सेक्टरनिफ्राय लानाय जानांगोन। फार्मासिस्ट दङ, 17 पस्ट दङ, HS एग्जाम पास खालामनांगोन साइन्सनिफ्राय, प्लास डिप्ल'मा थानांगोन, फार्मासिस्ट फरायनाय जानांगोन गभर्नमेन्टनिफ्राय, होमबासो बेयाव इलिजिबल जागोन। दा फैबाय नाम्बार 4आव जाबाय स्टाफ नार्सआव। दा बे स्टाफ नार्सआव BSc नार्सिं GNM खालामनाय जानांगोन, 90 पस्ट दङ, गभर्नमेन्टनिफ्राय खालामनाय जानांगोन। आरो लोगोसे नोंथांमोना इण्डियान नार्सिं काउन्सिलजोंहाय एबा आसामनि रेजिस्टार जानाय मिडवाइफजों नोंथांमोना जानांगोन, होमबासो बेयाव इलिजिबल जागोन। आरो जायफ्रा स्टाफ नार्सआव इलिजिबल जाया, गाहायाव अपसन दंबावो ANM। दा ANM आवबो नोंथांमोना 27 भेकेन्सि मोनदों, बेयाव
एनएम नार्सिं कर्स नोंथांमोना पास खालामनाय जानांगोन नाथाय प्राइभेटआ जानाय नङा गभर्नमेन्टनि जाथारनांगोन होमबासो बे पस्टआव नोंथांमोना खालामनो हागोन आरो प्लास रेजिस्टार थानांगोन आन्डार आसाम नार्स मिडवाइफजोंहाय नोंथांमोना साइन जानाय जानांगोन नोंथांमोननि सार्टिफिकेटआ एबा रेजिस्टार जानांगोन बेखौ मिथिखागौ देन बेनिफ्राय माखासे दंबावो नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना लादो हेल्थ सेक्टराव जायफ्रानोखि डिप्ल'मा लानाय दङ दा जों मोनबाय बेखौ नोंथांमोना खायसे खायसेखौहाय नाम्बार वान पस्ट दङ बेखौहाय भेकेन्सिया खम बेखायनो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो बारा गोबाव खालामला भिडिअखौ नोंथांमोना बुजिखाबाय मेक्सिमाम डिप्ल'मा नांगौ कालचारेल एफेयार्सआवबो नोंथांमोना मोनदों जेरै हमना ला बड' डेन्सार इन्सट्राक्टर दङ फल्क डान्सनि सायाव नोंथांमोना 12 पास खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांमोननिया मा एटलिस्ट 5 इयार्स एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन फोरोंनाय अब्लासो बेयाव जागोन आरो दा बेखौ जों मोनबाय बेनिफ्राय इरिगेसन दा इरिगेसन डिपार्टमेन्टआवबो दङ जेरै हमना ला पावार फार्म दङ नोंथांमोना मोनदों इलेक्ट्रिशियान मोनदों एसिस्टेन्ट मोनदों गोबां रोखोमनि पस्टआ बेयाव होदों आं नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो बेयावबो पस्टआ खम दङ जास्ट एग्जाम्पल एचएस एलसी एग्जाम पास खालामनांगन प्लास आइटिआइ नोंथांमोना डिजेल मेकानिक बेबायदि थानाय जानांगोन होनना बुंदों आरो अके आरो एक्सपिरियेन्स दङबा 3 इयार्स 5 इयार्स दङबा बांसिन चान्सआ मोनगोन स' बेखायनो जायफ्रा आइटिआइ दङ नोंथांमोना मोजां चान्स टटेल पस्टआ 263 बेखौबो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो अब्ला बेस्ट जागोन सेरिकालचार डिपार्टमेन्टआवबो बड' ट्रेन्सलेटर दङ बेखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय बैसो 18 निफ्राय 38 इयार्स नाथाय जोंनि एसटिआ 18 निफ्राय 38 प्लास आरो 5 इयार्स बारा जायोब्ला अब्ला 43 इयार्ससिम बे पस्टआव एलिजिबल जागोन दा जों बैसोखौ मिथिबाय बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ जों बोरै एप्लाइ खालामनांगोन बेनो जाबाय जोंहा अफलाइनसो खालामनांगोन अनलाइन जानाय नङा थांनाय बाराव ग्रेड 4 जेरै खालामदों सेम टु सेम नोंथांमोना खालामनांगोन बेखायनो फर्मेटआ दङ नोंथांमोना डाउनलड खालामना ला डिसक्रिपसनाव दङ नोंथांमोना एप्लिकेसन फर्मखौ मोनगोन गांनै फट'कपि सेल्फ एटेस्टेड होनना बुंदों माने गांनै फट'आव नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड होनांगोन अके बेखौ बुंदों आरो नोंनि नाम माने नोंनि साइनखौ लिरनांगोन फट'आव स' बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोन बिसिनेसि सार्टिफिकेट नांलाया जोंनि एसटिफ्रा नांलाया जोंहा एसटि सार्टिफिकेटआ बावनो दंखायो एड्रेसा बेनिफ्राय अपसन दङ आधार कार्ड भटार कार्ड नोंथांमोना हरफानो हागोन बिसिनेसिखौ जायफ्रानोखि जेनेरेल कास्टनि बिथांमोनासो नांगोन आरो अके बेखौ क्लियार खालामबाय अफिसियेल एड्रेसा बेनो बोरै खालामनांगोननो नोंथांमोना मोनदों टु दा मेम्बार सेक्रेटारि सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्डआव मोनदोंना लास्ट डेट 28 अक्ट'बर नोंथांमोना फार्स्टसिम खालामनो हागोन अके बे एड्रेसाव नोंथांमोना हरनांगोन अके दा बेखायनो गासैबो डकुमेन्ट्सखौ सोनानै खामाव सोनानै नोंथांमोना मा बे खामनि सिङाव थाइबानि पस्टेल स्टाम्पआ एनभेलपा सेल्फ एनभेलप बेखौबो हरफाबावनांगोन अके देन सायाव नोंथांमोना टिकेट स्टाम्प नांगोन जुदि नर्मेल खालामबा नाथाय स्पिड पोस्ट खालामबा फैसा लाखायो नालाय सायाव स्टाम्प लायनाङा टिकेटखौहाय दा बेखौ जों मिथिबाय स्पिड पोस्ट खालाम अब्ला 40 रुपिसनिफ्राय 60 सिम लागोन देन एप्लाइ प्रसेसआ ओरैबायदि आइपिअ दाननांगोन थांनाय बाराव जेरै दानदोंमोन नोंथांमोना आइपिअ दाननांगोन दा बेखायनो आइपिअ नङाबा चालान दाननांगोन एबारो 150 दाननांगोन जोंनि एसटिआ गुबुन कास्टआ 200 दाननांगोन जोंनि एसटिआ 150 पेमेन्टखौ खालामनांगोन दा अपसना आइपिअ नङाबा चालान एनि वान सोलिगोन जायखिजाया मोनसे लाबानो जाबाय आइपिअ नोंथांमोना दानबा बेस्ट जागोन पस्ट अफिसाव दानो लाखादो जाहाथे आरोबाव प्रब्लेम जायै बायदि स' दानिया लास्टलि सिलेक्सन प्रसेसआ बोरै जागोन फार्स्टआव रिटेन एग्जाम जागोन आरो बे जोबनाय लोगो लोगो इन्टारभिउ जागोन एबा अरेल टेस्ट जागोन आरो बेयाव पास जाबाथाय काट अफ लानानै नोंथांमोननि साख्रि दा एप्लिकेसन फर्मेटआ बेबायदिनो नोंथांमोना मोनदों बेखौ एसे नटिस खालाम थांनाय बाराव जि खालामदोंमोन ना बेनो सेम टु सेम फर्मेटआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो नाथाय मोनसे बाथ्रा गाहायाव नोंथांमोना मोनसे नोजोर दा फट' बेयाव गांथाम बिदों नोंथांमोना गांथाम हरबानो जाबाय अके गांथाम हरदो जिखुनु जाया हरबाबो जेबो नङा गांथामल' हरबानो जाबाय गांनैयाव नोंथांमोना गावनि साइनखौ होदो गांसेखौ होनांला एडमिटनि थाखाय ओमफ्राय नोंथांमोना पस्टेल स्टाम्पआ थाइबानि सेल्फ एनभेलपा बेखौ नोंथांमोना जाहाथे हरफायो नेक्स्ट लेभेलाव सिङाव अके दा बेनोमोन A to Z एप्लाइ प्रसेस भिडिअ नांगौबा कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना येस लिरबानो जाबाय अब्लानो एप्लाइ प्रसेस भिडिअ नोंथांमोना गाबोन लाना फैगोन